खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। चिरांनि रुनिकाटा हाग्रा बिफाननि मावख'खौ गाग्लोबग्राफोरनि सायाव गोख्रों नोजोर होनाया सोलिगासिनो दङ। हाग्रा बिफाननि मावख'खौ गाग्लोबग्रा दायनिगिरिफोरखौ हाग्रा बिफान आरो पुलिसआ 25 सुबुंफोरखौ हमनायनि उनाव फिन आरोबाव दायनिगिरि सादुखौ हमबावनायनि खौरां मोननाय जादों। दासान्दि थासारिया दिदोमैनो दङ, जेराव पुलिस खुंथाया भुटान थांनाय राजा लामायाव गोख्रोङै सिग्रोमनायखौ जागायगासिनो दङ। बे सादु हमजानाय दायनिगिरिफोरखौ फारियै जिम्बाय सरेन, जहेला मार्डि, मंगल किस्कु, सनु टुडु, गगन किस्कु आरो गुबुन सासेखौ सफल किस्कु होननानै सिनायथि होदों। गोमानानै थानाय पलिंनि सोद्रोमाखौ 10 साननि उनावसो नागिरनानै मोननाय जाथाया बयखौबो सोमोनांहोदों। फोरमायथिनो गोनांदि बे गोमानाय सुबुङा थांनाय एमएलए बिसायख'थियाव 9 एप्रिलाव कार्बि आंलंनि रबंबेनि मोनसे भट मिरुआव पलिंनि सोद्रोमा हिसाबै डिउटि गोग्लैदोंमोन, नाथाय बै डिउटि गोलैनाय सानखालिनिफ्रायनो भट मिरुनिफ्राय गोमानानै दङमोन। गोबां नागिरनायनि उनावबो बेनि जेबो उदिस मोननो हायाखैमोन, नाथाय 10 सान बारलांनायनि उनावसो गोबां नागिरनायनि उनाव कार्बि आंलंनि रबंबे हाजो ओनसोलनिफ्राय सेवहांनाय थासारिनिफ्राय बिनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। बिथांनि बेबादि भट मिरुनिफ्राय हरखाब गोमानाय आरो हाजो ओनसोलावसो बिनि गोथै देहाखौ मोननाय जाथाया बयखौबो सोमोनांहोदों आरो बेनि सायाव दायो नायबिजिरनाया जागायगासिनो दङ। मिथिहोनाय बादिब्ला बे जिउ खहा जानाय सुबुंखौ कर्नेलियास किस्कु 49 बोसोर बैसोनि होननानै सिनायथि होदों। ओइचएस आनजादनि फिथाइखौ माब्ला फोसावगोन? बेखौ लानानै मोनसे खौरां फोसावदों सोलोंथाइनि मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ। मख'नो गोनांदि ओइचएस आनजादनि रिजाल्टखौ थांनाय 17 एप्रिलावनो फोसावनाय जागोन होननानै गोबां आराव जादोंमोन, नाथाय बेबादि नंखाय फोसावनायखौ फोथायनो नाङा होननानै खावलायदों एसएसइबिआ। फोसावनाय बादिब्ला फैगौ 21 एप्रिलनि उनावसो ओइचएसनि आनजादनि फिथाइखौ फोसावनाय जागोनखौ मिथिहोदों सोलोंथाइनि मन्थ्रि रनज पेगुआ। गसाइगावनि श्रीरामपुराव आयेन बेरेखा लाबोनाय apr20जों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। मिथिहोनाय बादिब्ला गंसे GJ01HW6169 नम्बरनि गारिया सिलचरनिफ्राय राजस्थान फारसे थांबाय थानाय समावनो गंसे साखा खबब्रै ब्रेजा गारिनिफ्राय गारिखौ सिग्रोमनानै बेफोर आयेन बेरेखा लाबोनाय apr20खौ हमनो हादों। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला गारिनि थावनि टेंकिनि सिङाव स्रोद चेम्बाराव साजायनानै बेफोर आयेन बेरेखा apr20फोरखौ एरसोखोमानानै लाबोदोंमोन, नाथाय बे जाथायजों सोमोन्दो थानाय सुबुंनि सिनायथिखौ रोखायै मिथिहोआखै। उत्तर प्रदेशनि कानपुराव साइबार क्राइमनि हानजाजों सोमोन्दो थानाय मोनसे दोलोखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। मिथिनो हानाय बादिब्ला बे हमजानाय दोलोआ साइबार क्राइमजों सोमोन्दो लाखिनानै 652 था बेंक एकाउन्टनिफ्राय नोगोद 80 कौटि रां लुथिदोंमोन। पुलिसआ बिसोरखौ हमनानै दायो सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ। बेनि अनगायैबो दिसपुर पिएसनि एजिपिडिनि मोनसे हानजाया खुफिया जाथायनि सायाव संदाननायनि गेजेरजों दक्षिणगावआव नंखाय नाव महरनि सनानि इथाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। हमजानाय सुबुंखौ आम्बास आली आरो बिखौ दायो हमनायजों लोगोसे आयेनारि राहा लानाय जादों होननानैबो पुलिसआ मिथिहोदों। आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि रुंसारि जुबिन गार्गनि मेथाइखौ आलदा सुर होनानै असनमान खालामनायनि थाखाय मर्मिता मित्रनि देंखो हाबाफारिखौ गोबां बिहु आफादफोरा केन्सेल खालामदों। मिथिनो हानाय बादिब्ला देंखोगिरि मर्मिता मित्रआ खनसेयैनो गं 8था हांख्रायजानाय देंखो हाबाफारिनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादों। मिथिनो हानाय बादिब्ला बिथांखौ रङिया, गुवाहाटी, नलबारी, गलाघाट, पान्जाबारि, काजिरङा, शिबसागर, तिनिसुकिया बेफोराव देंखो हाबाफारियाव हांख्रायदोंमोन, नाथाय जुबिन गार्गनि मेथाइखौ असनमान खालामनायनि थाखाय केन्सेल खालामफिनदों। जायखिजाया थासारिखौ राजखान्थियाव थाग्रा मानसिफ्रा एबा सरकार सालायग्राफ्रा गोख्रों आखाइजों बेखौ नायनांगौ एबा जोथोन लानांगौ आरो बिथांमोना जेब्ला बेखौ एंगारो बा एंगारनानै सोलिनो नाजायो अब्लानो थासारिया गाज्रि जायो। दा नंखायनो आङो राजखान्थिनि लिडारफोर, अफिसार्सफोर आरो समाजनि गुबुन गुबुन आफादगिरि, आफाद दैदेनगिरि आरो समाजनि गासैबो समाजनि आफादाव खामानि मावग्रा दैदेनगिरिफोरखौ आं खावलायो जे गोजोनखौ लाखिनो थाखाय बयबो खामानि मावो। असान्ति खालामनानै जेबो लाब गैया। दा नंखायनो सान्तिजोंसो गासैबो जायो आरो बेवहाय बे फरेस्ट ओनसोलनि जेंनाया गोदान नङा। बेखौ जाहाथे मोजाङै हेन्डेल खालामो एबा मोजाङै नायबिजिरनानै जाहाथे बिनि सायाव खामानि मावो, आं बेखौसो खावलायो।